हेल' लोगोफोर आंहा नै अफिसाव थांनो दुगैलायबाय फुङावनो बेबायदि बाल्थिं फिसाजों लुसोबबासो दुगैदों बायदि मोनो आं लोगोफोर हिमालया क्रिम गथ'फोर फुंग्रा नै डाबर स्पेसियेल थावखौसो फुनो आङो मोदोमावबो फुनो खर'आवबो फुनो गस्ला गेन्दि गानसै गस्ला सार्ट गुफुर गाननोसै दिनै गाननाय जाजोब्बाय ड्रेसआ लोगोफोर जानोसै ओंखामा नै बेजों जाहोनोसै नाथुर ओमफ्राय ना थुरि ना बालाबाथिया बहल ज' लागायनाय मैथा बाथोनबो दं नै बहल नाथुर ना थुरि ना बालाबाथिया गोथाव जायो नै नाथुरा मैथाखौबो जानोसै गोखै ओंखामखौ जाखांबाय दैबो लोंबाय नै गिलाससे थांसै लोगोफोर खामानियाव हाजिरा मावहैसैलाय लोगोफोर फानसिं होनांगौ नैबेहाय थेंक इउ होनबाय फैबाय आं मावग्रा अफिसाव नैबेनो अफिसा सेन्सर गेट लोगोफोर नैबे सारा फैदों देरसिनथ' नङा आरएडि देरसिनथारनि गाहाय मोनबाय आं मावग्रा अफिसखौ बेलाय आं बाहाय जिरायो बाहाय सेक्रेटारि सार मेडाम जिरायो बेनिफ्राय बेवहाय आंनि सार देरसिना जिरायो नैबेथिंजाय बेबायदि बेवहाय सीसी केमेरा होनानै दोनदों बायरानि टिभि नैबे सारमोननो साहा होयो बिसोरहा दैलिक फुजा होयो बेवहाय सारा लोगोफोर नै आंनि सारा बाहायबो जेनेरेल मिटिं खालामो कनफारेन्स हल बियो नायदो नै बै सारा फैदों दाहायबो दं मिटिङा नैबे बायद'आ मावबाय थायो बाहाय बेस्रा एनटिपिसिआ नै बिसे गिदिर गिदिर टिभि बायो कयथा टिभि दोनो नुबायना लोगोफोर नै बिबारफ्रा समायना रमायना ओरै सियार थिक खालामगासिनो दं बेनोसै सोरांबानो आं बाहायनो थाफैयो जेरावबो बेरायनो मोना खामानिखौथ' मावबासो फैसा मावाबा फैसा नङा नैबे बेल सुइचखौ होनांगौलै एखमबा बावो आं सारजों रायजायो बिथिंबो मिटिं जाग्रा नै स्पेसियेल मिटिं जाग्रा नै सारफ्रा दाहाय जिरायो ओरैजाय जिरायजोबो एनटिपिसि बङाइगाव नै ओरैजाय दंखाजोबो बे पिसि दोनदों बेयाव भिडिअ दोनदों बेयाव आलमिराया बेबो आलमिरा एनटिपिसि बङाइगावनि देरसिन हेड अफ प्रजेक्टजोंनो आं मावफायो लोगोफोर नाथाय आं फैसाबो बारा मोना बेनोसै
आंनि बेवहाय थायो, बेवहाय बे सारा बेजों हाबलाङो, सेक्रेटारिया बेजों हाबलाङो, ओमफ्राय आं थाबाय थायो। एसेखिनियावसै आं नोंसिनो आंनि खामानि मावनायखौ खोन्थाना होनाया लोगोफोर। भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामदो, शेयार खालामदो, प्लिज।